हेलो फ्रेंड्स, बे भिडियो आं नोंथांमोननो खिन्थागोन माबोरैहाय कपिराइट फ्री मिउजिक भिडियो इमेजफोरखौ जों माबोरै डाउनलोड खालामनो हागोन बेबो फ्रीयैनो। जों जुदि कपिराइट फ्री नङै मिउजिक भिडियो इमेजफोरखौ फट'फोरखौ जों जुदि जोंनि चेनेलाव इउज खालामोब्ला बेवहाय जों मिथिखागौ कपिराइट स्ट्राइक आरो कपिराइट क्लेम फैयो। बिदिब्ला नोंथांमोना कपिराइट क्लेमा मा, कपिराइट स्ट्राइकआ मा बेनि बागै आं मोनसे भिडियो खालामना होदों। भिडियोनि डिस्क्रिप्शनाव नोंथांमोना बे भिडियोनि लिंकखौ मोनगोन। बिदिब्ला बेनिफ्राय नोंथांमोना मिथिना लाग्रोनांगोन जे कपिराइट स्ट्राइकआ मा, कपिराइट क्लेमा मा बेनि बागै नोंथांमोना मिथिना मोनगोन। बिदिब्ला जोङो डाउनलड माबोरै खालामगोन बे भिडियो मिउजिक बा जोङो इमेजफोरखौ फ्रीयैनो, ओमफ्राय जोङो जोंनि भिडियोआव जोंनि चेनेलाव बेखौ इउज खालामनो हागोन। बिदिब्ला दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसे घन्टिनि सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जों नायदोनि। बिदिब्ला आं बेवहाय क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदों। नोंथांमोना जिखुनु ब्राउजारखौ अपेन खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय सार्च खालामनांगोन mixkit.co। नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों mixkit.co। बेहाय जोङो फ्रीयैनो मिउजिक इमेज बेफोरबायदि डाउनलड खालामनो हायो। ओमफ्राय जोंनि चेनेलाव बेखौ बाहायनो हायो। बिदिब्ला नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों बेहाय भिडियो, मिउजिक, बेहाय साउन्ड इफेक्ट थिग बेफोरबायदि जोङो बेहाय नुनो मोनदों। जों जुदि बेवहाय क्लिक खालामोब्ला स्टक मिउजिकआव जों बिदिनो स्टक मिउजिकआव क्लिक खालामबाय। क्लिक बानायनायनि उनाव जोङो बेहाय नुनो मोनगोन गोबां बेबायदि फ्री भिडियो बेवहाय होनानै दोनदों। बेफोरखौ जोङो बाहायनो हागोन जोंनि भिडियो। बिदिब्ला आं बेखौ नायबाय। दा आं बेखौ नायबाय। नै भिडियोखौ नोंथांमोना बेहाय नायनानै ला। नेचारनि बागै बियो। बा जों बेलेग भिडियोबो नायजाबावगोन। बिदिब्ला जों नै भिडियोखौ नायबाय। एबार नै भिडियोखौ नायनि। नुनो मोनदों नोंथांमोना बेहाय जोङो बेखौ दा डाउनलड माबोरै खालामगोन बे भिडियोखौ जों डाउनलड खालामबा नै साइडआव जों नुनो मोनदों बेखैजा डाउनलड फ्री भिडियो, बेहाय जोङो क्लिक खालामनो नांगोन। बेहाय जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंनि भिडियोआ डाउनलड जाबाय। जों नुनो मोनदों बेहाय डाउनलड जागासिनो दं। बिदिब्ला जों बेवहाय जोङो मिउजिकखौबो डाउनलड खालामनो हागोन। बेहाय नै स्टक मिउजिक दं, बेहाय क्लिक खालामना होब्लानो जाबाय। स्टक मिउजिकआव जों क्लिक खालामनायनि उनाव जोङो लडिंआव एसे टाइम लादों, नेटआ एसे स्ल' जादों। जों बेहाय बेफोरो जाबाय मिउजिक। प्ले खालामनानैबो जों नायग्रोनो हागोन। बेखौ प्ले खालामनानै नायग्रोबानो जाबाय। नोंथांमोना मा मिउजिकखौ नोंथांमोना मोजां मोनो बेखौ डाउनलड खालामना नोंथांमोननि भिडियोआव बेखौ इउज खालामनो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना मैहाय डाउनलड दङ, नै डाउनलडआव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला जोंहा बेवहाय इमेजनि बेहाय माबा गैया, बेनिखायनो जों नै थ्रि लाइनाव थांनो नांगोन। बेहाय क्लिक खालामनांगोन थ्रि लाइनाव क्लिक खालामनायनि उनाव जोङो नेटआ एसे स्ल' जादों। थ्रि लाइनाव जोङो क्लिक खालामनायनि उनाव जों बेहाय नुनो मोनगोन बेहाय फट'आव क्लिक खालामनांगोन। जोंहा बेवहाय 40,000निबो बारा बेवहाय जोंहा इमेज दङ होनदों बेहाय। बेनिफ्राय जों बेवहाय 1,500निबो जोंहा बेहाय इमेज दङ। बिदिब्ला जों नैखौ नायबाय, बेहाय क्लिक खालामनानै नायबाय, बेहाय क्लिक खालामना होबाय आं। बेनिफ्राय जोङो बेवहाय जोङो मा केटेगरिनि जों इमेज नायनो बेहाय जों नायनो हागोन। बिजनेस, मेडिकेल, इडुकेसन, फुड, एर', नों मा मोनसेखौ माबानो डाउनलड खालामनो नों बेहाय मोनसे जायखिजाया क्लिक खालामनानै जोङो नायनो हागोन। बिदिब्ला मोनसे नायनोसै, बेहाय बिजनेसखौनो नायबाय। बिजनेसखौनो नायबाय। नैहाय बेफोरखौ जोङो बाहायनो हागोन जोंनि भिडियो खालामनायफोराव बेफोर इमेजखौ।
बिदिब्ला जों नायबावदोनि बेवहाय जोङो नैहाय थांबाय जों जुदि मानसिनि फट' नांगौब्ला बेहाय थांबाय जोङो स्टक फट'स बेहाय दाना 25,000निबो बारा बेवहाय फट' दङ बेहाय जों क्लिक खालामनानै होबाय क्लिक खालामना होनाय लोगो लोगो जों बेवहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय केटेगरिखौ नोंनो मानि फट' नांगौ बेहाय आं इडुकेसननि लाबाय जेनेबा ओरैनो उदाहरन हिसाबै नैहाय नुनानै मोनबाय नोंथांमोना बेहाय इडुकेसननि नोंथांमोना मा फट'खौ नांगोन नाथाय जों बेखौ फ्रियैनो बाहायनांगोन जोंनि माबायाव बाहायब्लाबो जोंहा जेबो कपिराइट क्लेम बा कपिराइट स्ट्राइक जेबो फैया बेफोर इमेजखौ जोङो बाहायोब्ला जोंनि भिडिअ बा जोंनि थाम्बनेलफोराव बेफोरखौ बाहायोब्ला बिदिब्ला निस्सय मिथिबाय जानांगौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव गोजोन्थों।